हे गाइस नै नोंथांमोननिसिम खनसे नुजाफैलायबाय आरोबाव खनसेबाव नोंथांमोना दाख्लैनि भिडिअ भाइरेल जानायखौ नुवाखैबा नायना लाग्रोबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामलाबायना हो जेरै मेरै शेयार साबस्क्राइब खालामलाबायना हो आं मालायनि न'आवसो दंफैनो फाग्लासो न' गोदान नोंथांमोना नुफेराखै जानो हागौ नायबानो जाबाय बेखौ नायग्रो फाग्लाफोर बेखौ मा होनो आंनि आसोल डट बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाबानो जाबाय आं बिदिनो फाग्ला बिदिनो नैजा लोगोफोर दोङो लरग' जिरायनानै आंगा गोजा इसोरो फाग्लासो लोगोफोर इखौ नायग्रोना लाग्रो दे बिमा खर' जानाय नोङो बिमा खर' फाग्ला सोरबा बिदि बिमानि खर'खौनो जानो हायो नामा फाग्ला जायालै इसोरसो बिमा खर' जानाय नों खामानि गैया उदाया जेबो उदाया नोंखौ हाबा लानायनिख्रुइ लायैआनो साबसिन फाग्ला नों हाबा लाया आं नुहरबानोथ' जायोना फाग्लासो थै आं ओरैबायदि मोनाखै है आं नुहर फाग्ला आं नुहर जेबो उदाया माने काक थैनोबो हाबा लाया नोंखौ मा फाग्लालै नोङो मा हाबा लायालै फाग्ला हाबा मोनजागोनखौबो जोंसो मोनजागोन दा हाबा जोंसो मोसागोन नोंनि हाबायाव फाग्ला लाबानोथ' जायोना लाबानो गाइस नोंथांमोना बया मोनलायनाङा आरो इदि आंखौ फाल्थु खालामदों ना नोंथांमोना इदि बया मोनलायनाङा आंखौ ओरैनो फानिसो बानायदो जास्ट फानिल' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामना आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक आरो आनसाबस्क्राइब खालामना हो गाइस